जाहैनायसै गुल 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 गुलासो जाबाय खालामो केकखौहाय बेखौहाय बाहा खालामनानै आङो होखासिगोन आरो आङो दैजों मिक्स खालामसै बेखौ दा हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि रैसुमै ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय बेनिफ्राय आङो दिनैहाय मोनसे भिडिअ लानानै फैदों लोगोफोर बेनो बे भिडिअआनो जाहैबाय आङो दिनैहाय नै बेखौहाय केक बानायगोन लोगोफोर आङो केकखौहाय माबायदि खालामो नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय बेनिफ्रायहाय नैबे बिस्कुटखौबो होफागोन आङो नै बिस्कुटखौहाय उननानै ग्राइन्डाराव उननानैहाय मिक्स खालामनानै आङो माबा क्रिम बानायगोन बेखौहाय नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा थुफावबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्रायहाय नै आङो बेयावहाय संख्रि होनानै गुदुं खालामना लाग्रोनोसै नै बिदि खालामसिगोन आरो आङो ओमफ्रायहाय अरबो सुबाय आङो नैबेयावहाय जाननोसै आरो गुदुं खालामसै ओमफ्रायहाय नै बेखौहाय दैजों मिक्स खालामसै आङो दायो अरानो जोंनो नागिरा Çıklayalım mı? Çıklayalım mı? ओमफ्राय बेयावहाय नै दै एसे होखाबाय आङो बेखौ मिक्स खालामनो उननोसै आरो आं दा फै लाबोदो नै ओमफ्राय बिदि दोखो दोखो गेब्लेजोब्बाय आरो नै बेखौबो आङो बेसेबां होनांगौ बेखौ मिक्स खालामसै आरो नै एसे आन्दाज खालामनानै नों बेसे गिदिर खालामो केकखौहाय बेखौहाय बाहा खालामनानै आङो होखासिगोन आरो आङो दैजों मिक्स खालामसै बेखौ दा माने आखाइजों लगायबाहाय लाद्रा लाद्रि जायो नालाय ओंखायनो आङो बेयाव ग्राइन्डाराव होनानै सोमबाय Arkadaşlar. दैखौबो होनानै लाखानोसै आङो दैखौबो होखानोसै Güzel değil. जासिगोनदां Yakında bir ay. जाथ'बाय फै नै माबायदि जाहैनायसै गुल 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 गुलासो जाबाय ओमफ्राय होखांजोब्बाय आङो नै आङो बेखौहाय होला सायावहाय बेखौ क्रिमखौल' होनोसै आरो बार होबाय थानो ओमफ्राय आं Orada mıydı? आङो नै केक मोनसान्दि दखानावनो एसे खामानि मावनोसै माने स्करा गोलाव नालाय ओमफ्राय आं बेखौनो बस'गासिनो आरो नै बस' दोनखायाबा हरनाय टाइमावहाय दिगदार जायो ओमफ्राय बेखौ बस'नानै आङो बयामाव रेडि सोनानै दोनजोबसिगोन आरो गाबोन रबार जाबाय नामा ओइ जाबाय आंना नै केकआहाय गावफ्रुलायथारबाय नै खांनोसै आङो संख्रिया मालाबा खालामफिनोबा सलिफिनो बेनो नै मालाबा खनसे खालामफिनबावगोन आङो ओमफ्राय नै जाबाय आंना
Vad tar du en fisk? Nej, Cashman. เขาเล่นกันเลยโอ้ Hon är full av babba. Mala så går det på. คือทำจากขัดแบบโอ้ยโคตรที่แบบเลย Gå ta där. Ali beşbak. Beşbak. ओमफ्राय केकखौबो जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय गयबो जाबाय दायो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर माबायदि नुखो माबायदि मोनखो नायनानैहाय खहे खथेसो जादों नङा होमबाबो जानो गोथावानो ओमफ्राय माबायदि मोनदों भिडिअ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर बाय बाय